दिनैनि नैबे हादोरारि गेलेगिरि दानसोरां नार्जारिनि नैबे सारादुआव दानसोरां नार्जारिनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनो बेनि थाखाय आङो आरज गाबग्रोबाय। दुखुजों फोरमायनांगोन दिनैनि सानाव थांनाय 1 डिसेम्बराव 3 नं बालाबारि गामिनि किक बक्सिं गेलेगिरि जाय किक बक्सिं गेलेगिरिया गवायाव जानाय किक बक्सिं बादायलायनायाव 26 बेयाव देरहानानै गल्ड मेडेल मोननो हादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा हरखाबै फैफिननाय समाव न' फारसे फैफिननाय समाव बिथाङा रुंसारि जायो। दा दानसोरां नार्जारिनि जि रुंसारि जानाय बे रुंसारि जानायखौ जों बयबो गनायनो गोब्राब मोनदों। मानोना माखासे थैनायखौ जोङो गनायनो गोब्राब जायो। जेरैबायदि दानसोरां नार्जारिनि थैनाय दा बिथांनि थैनायखौ जोङो गरेस्वर ओनसोलनि बयबो रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांनि थैनायखौ फोथायनो हाया बायदि मोनसे थासारि जोङो जादों। दा जिहनक बिथाङा जोबोद मान सन्माननि गेजेरजों थैदोंब्लाबो जोबोद मान सन्माननि गेजेरजों बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांबाय। गोबां रुंसारि जायो, गोबाङा थैयो। नंगौ, मानसिया जोनोम जायो जेब्ला थैनो गोनां जायो। मानसिल' नङा, पृथिबियाव जोनोम जानाय बिभिन्न जिब जुनारानो प्राणियानो सानसे थैनो गोनां जायो। नाथाय थेवबो नैबे जि रुंसारि दानसोरां नार्जारिनि जि थैनाय बे थैनायाव गरेस्वर ओनसोलनि गोबां दल संगठनफोरा दिनै दुखु मोननाय फोरमायदों। जों बिथांमोनखौ दिनैनि समाव आङो नैबे खुंफुं आफादनि नेहाथारि जानानै आं बे आफादफोरखौ दोलोफोरखौ आं साबायखर बावहरदों। आरो दिनैनो सारादु खुंनायाव जोंखौ जायफोर आफाद दोलोफोरा जायफोर सुबुंफोरा व्यक्तिफोरा दिनै सहाय सहयोग खालामबाय बिथांमोनखौबो आं दिनैनि नैबे सेगावनो साबायखर बावहरबाय। आरो बिथांखौ जोङो राजुहुवा जि मोनसे सारादु खुंनायनि मोनसेल' थांखियानो जाबाय बिथांनि जि मावनाय बिथांनि जि मावथायफोरा जाहाथे जुगामि जाना थालाङो जोंनि गेजेराव। दिनै सोरबा सासे जाखांफु गेलेगिरि उजिबाय जोंनि गेजेराव, हथात थैलांबाय, जों बेखौ जुदि ओरैनो बेबायदि जुदि गारसोनानै दोनोब्ला फैबाय थानाय समाव जायफोर जोंनियाव जाखांफुनाय गेलेगिरिफोर फैगोन जिखुनु बिथिङावनो जाया मानो दा बिथांमोननि इस्साया थानाय नङा। मावो ओरैनो थैलाङोब्ला गारसोना दोनोब्ला जोंनि गेजेराव माबोरै जोंनियाव इनकारेज फैनो। दा ओंखायनो उननि फैबाय थानाय जि जेनेरेसनफोर जोंनियाव जाखांफुनाय जायफोर फैगोन बिथांमोना जाहाथे दानसोरां नार्जारिखौ जेरैबायदि मोनसे सन्मान होबाय बे सन्मान होनायखौ लानानै जाहाथे उननिफ्रा जाहाथे फासयनानै थाया। दा बेनिखायनो बे हिसाबैनो जोङो दानसोरां नार्जारिखौ मोनसे राजुहुवा सिद्धान्त लानानै आफाद दानानै जोङो थांखि लानानै बेबायदि हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बिथांनि मावथाया जाहाथे गोजोर जानानै थायो, भबिष्यतआव फैबाय थानाय उननि जेनेरेसनाबो जाहाथे मोनसे साहस मोनो। दा बेखौ लानानै जों बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। आरो बेयाव जोंखौ गोबां जोंखौ सहाय सहयोग होदों जोंनि खाथिनि गामिफोर, जोंनि बालाबारि सुपानि बालाबारि गामिनिनो जेनेबा 1 नं 2 नं 3 नं सुपा, औगुरि गामिनि हादग्रा, हलाप्रा, बेलकना बेफोर सुपाफ्रा जोंखौ जोबोद सहाय सहयोग खालामदों। आं बे समाव धन्यबाद बावहरदों। आरो गोबां जोंनि MLA MCLA जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' सार बिथांमोना बे हाबाफारि खुंनायाव जोबोद सहाय सहयोग खालामदों। आरो बेखौनो दिनै जोङो नैयाव राजुहुवा साद्द हिसाबै दिनै जों खुंफुंनाय जादों। गोबां दोलो आफादफोरखौ जों हांख्रायनाय जादों आरो बिथांमोना दिनै बेयाव फैनानै बाहागो लाफैगोन। आं बे समाव बेखिनिखौनो